बेफोरबायदिसो जाबावबाय आरोना दाना खबरानो बेफोरबायदिसो जाबावबाय आरोना मायानि गुड निउज मानेथ' सोरांनि गुड निउज बेफोरबायदिनो आसा खालामखादोंमोन दा नै जामारबायानो मा रोखोमनि मानसिलै नोङो सोरां मानसियाथ' मा बायसा दिनै आंहासो आरो जाम्बि जाम्थि नंलायलायदोंमोन गासिबो बाथ्राखौनो नोंगौ सानदोंमोन ना मोनथिला दे आरो इसोर भगबानाबो आंखौ मादि आनजाद नायगासिनो दिनै जिउआनो माबायदि जालांखो आंनिया गोसोथ' जायो माब्लाबा माब्लाबा मोनथिबायना बेफोरबायदि दैयावनो ज्रोम बारजुम मोननो आरो बैफोर गोजौआव थांनो आरोना साला नाथाय मा खालामनो आंथ' आरो सानस्रिनोबो रोंलायगौना आरोथ' जुरिया बेफोरबायदि साननो हाया जुरिया जुरिसो जारखि जेबो दुखु टेनसनानो जाया मानो बेफोरबायदिखौथ' गोसोआव लाबादे आङो नाथाय अब्लाबो माब्लाबा सानफ्रांलाय लाङो दिनै मा जाबावगोन आरो जुरिनायनि जिउफोरा लाइफआनो माथो डेन्जार जनावसो फैबायलै आंनिया नंमारगौ दिनै जानांगौखौथ' आरो माथो खालामनो हानोना साला एकदम फिलिंसफोरानो सेट जालायबाय आंनिया मा जानांगौ मा जाखोबा थांनोनो रोंला बे सासेयाबो जोंनि जिउनिफ्राय दुखु जायोब्ला मा जायो मा जाया दसेनो मानसिया दिनै आंखायसो गोसोफोरखौ स्राय हमथानानै थादो सोरांजों थायोब्लानो दुखुल' मोनसै आं दानिया माब्लाबा एसे फिसा खुसि मोनफिनसिगोन सानो नै माइबासो जालायबाय अब्लाथ' बिदिब्ला सोराङा जोंखौ अननाय नंला मायाखौसो अनसिगोन दा बियो मार दुखु मोनबायलै आं सोरां नोंनि बेबायदि निउसखौ खोनानानै नाथाय बेफोरखौबोथ' जों खालामनानै लायाना मालाय इसोरासोबा आरो मा सानदों आरो आंनि बाहागोआवथ' जोबथा दुखुखौनो हरखाबाय खोमा दिनै बेखायनोथ' फारसेनिफ्राय लानानैनो गासैबो साननायफोरानो उल्थां फाल्थां जेबो मोजां होननायानो जाफेरा आंनि जिउआव आं मानसियानो बिराद आनलाखि खोमा दे आरो ओमफ्राय मोजाङैसो थांफिननो लुगैबाय दिनै बेहाय थानो मोजांखौनो मोनासैलै आङो मोजाङैनो मोजां मोनदा आबैमोनजों आबौ ओमफ्रायथ' इसान आंखौ आबै आबौमोनाबा आंखौ बेसेबां अनखायोमोन बेहाय फैनो नाङामोन जों आयै आं दा बेयाव मोजां मोनासैना थानो ओमफ्राय बे सोराङा माया मादैजों गोजान जादों जानो माया मादैजों थाबाय थाबाथाय नोंखौ नांला माथो जोंनो आगोलावबा आइजों आंजोंसो थाखायोमोन जोंहा बेसेबांबा हेपिनो दा बे सोरां फैनानैसो बिनि थाखायनो बिदि जाबाय बाराखौबा आइखौ लानानै थांफिनगोनलै आङो बांद्रायखौबा मोना माथो बे सोराङा जोंखौ बांद्राय आलथु फालथुखौ आं मोजां मोनथारालै मायाखौथ' सिटथारलासो आङो रलाय एसे देरबावथोंना आङो नोंखौदेन माया जोंखौ डिस्टार्ब खालामबाय थाग्रा बे मोदायनि रानि माया बांद्रायखौबा बे आफाखौबो सैया दे आङो सानाजा नै न'आव थांनोसै ना मादै आंहा मैगंआबो लाखांबावबायसो ओमफ्राय मादै बिदिखौ जानो बायोलै आङो आयौ मानो जानो बानांगौ जाखो आजा गोथावसो दा जायालै गावनाबाथाय खालि बेदर ने बेदरबासो गोथाव मोनो गावहा दे अब्लालाय दायो आब'मोन फैयोब्ला जोंहा बेदर लायनो थिनसै नोंनि आफाखौ दे ओमफ्रायथ' मादै दिनैथ'
बे आफायाबो मायानिफ्राय गोजान जासिगोन ना? बेदरथ' जाखागोन जों। औ राजा औ, बे पापि सोनिया नोंसिनि जिउनिफ्राय थांनो नागिरबाय। मोजाङानो जादो दे। नङाब्लाथ' मानसिखौ नुबानो रागा जोंखायो आङो। ना मादै? औ राजा औ, बे सासे पापिनि थाखायनो आब'नि जिउआ बेफोरबायदि दुखु नांबाय। बे गैयामोनब्लाथ' बेफोरबायदि समानो फैनाय नङामोन। ज'थ' बे नोंनि बिफायानो, मिन्थिबायना आबा? बेखौथ' मिन्थिखायो आङो। अब्लाबो दायो बुजिबाय नालाय जेबो नंला दे। लासैनो आसा खालामो सिगां बायदि गासिबो थिग जालांफिनगोन होननानै। मिन्थिला बेखौ मादै। आंथ' थानोसो बाबाय बेयाव। हजोंहायसो आइजों आंजों बेसेबांबा हेपिमोन। दे आजा, दाथ' आरो सिगांनि बायदि हेपि जालांफिनगोन दे। नों दुखु जानो नाङा। बे सोराङा ना मादै, आंनि आइखौल' दुखु होयो। बेखौथ' आरो मा बुंबावनो आजा। बोरैबाबा नंनायालाय नंगौ। नोंसोरखौल' दुखु होनो नागिरो बांसिन गुमैयाबो। दे ओमफ्रायो न'आव थांदोनोसै थुदो। ओंजे थांनानै साहा लोंहैनोसै जों। औ, साहा लोंहैनोसै थुदो। आब'मोनाबो आइमोनाबो फैगासिनो दां। मादै, ओमफ्राय नोंसोर जोंजों हजों थांगोन ना थाङा माब्लाबा? मानो थाङा जानांगौ जाखो दिनै? थांगोन दे। बेसेबांबा गिदिर न' दंखायो दा मादै, जोंनाबो हजों। नंगौना? अब्लाथ' नायमारनांगोन दे। न'आव थांग्रोनोसै दे आजा थुदो। दे मादै। बांद्रायखौबा आइयै थिंनि आफा। मोजांबासो मोजां, नङाबा आंबो मोजां मोनखाया दा। मा होननानै राव होबावनांगौ जाखो दिनै? दुखुआथ' मोनखासिगोन ना। जुरि, नों दुखु मोनबायना आंखौ? मानोथो दुखु मोना जानो खोनाना? दुखु? जाथावैयानो जाबायना, मा खालामबावनो दिनै? हेलौ। फार्स्टआवथ' घटनाखौ खालामबाय। ओमफ्राय दालाय माथो? आंखौ दुखु बिचारि होननानै नायनो फैदों ना माथो? आरो जुदि नों बेफोरबायदि सानदोंबा इउ आर रं सोरां। नोंखौथ' आरो मिन्थिखायो दा आङो, हमनो हाखासै ना? जुरिया जुरिसो, मिन्थिबाय ना? बिदि नङा दिनै जुरि। आच्छा, बिदि नङाब्लालाय माब्रैथो होमबालाय? नोंनि बेफोरबायदि दुखु होनायाव आंखौ बायग्लि होगोन सानदों नङा होमबा नोङो? दरखार गैया आङो। नोंनि रायनायफोरखौ जेबो साना आं दिनै। बोरैथो साननो? आखलफोरानो बिदि जाबाय नालायथो। बांद्रायखौबा नोंनिफ्राय गोजानावसो थांफिनगोन दे आङो। थांलाय, माब्रै थाङो? जोंनि गेजेराव आरो रावबो फैनो हाला। आरोथ' मायाबो। आंखौ फोथाय जुरि। नोंखौ फोथायैनो बेफोरबायदि जालांबाय, मिन्थिबाय ना? मोनथिगौ, नाथाय माथो खालामनो दिनै जुरि? घटनाफोरानो बिदि जाना होयोबा। गोजानाव थांनायनि खोथाखौल' बुंनो हाना। बिराद दुखु मोनो आं दिनै। जेखियानो जाया मानो, मायाजों थांफिननो होनखाबायना आङो। बेनो आंनि लास्ट खोथा। आरो जे खबर मोनदो? बाद दे। आंना खालि सासेल' फिसाला दङ, आंनि आबासाना। आंबो मा खालामनो दिनै जुरि? आंथ' आरो मायाजों फाथैलाय बिसि नागिरखाबायमोन दा। दाबा आरो बिदि जागोन होननानै सोर मोनथिगौमोन दिनै? बेनोथ' जाहैदों आरो खोथाया न'? एथ'बां रागा जोंनो हाना आंखौ। नोंसोरनि गोजानाव थांखायालै आङो। आरोथ' मालाबाबो थांखाला दा। नों निमाहा होगोन ना नोंनि सोरांखौ? नों गैयियाव गोरोन्थि जाफ्लांबाय खोमा, माथो खालामनो हाबावनो आं? बेनोथ' नोंनि प्रब्लेमा। गोरोन्थिफोरखौ मावनानै लानोसै, उनावहाय आरो मा खालामनो जानोसै? निमाहा बिबथिंबाय थानोसै। माथो खालामबावनांगौ जाखो? सोरांनि जिउआनो खोमसि जालांबायबा। नोंसोर गोजान जाबा थांना थानो हानाय नङालै आङो।
नों गोजान जामाराना अब्ला जोंनि जायाथ' माब्लाबाबो जाला। नोंजों आरो थगायजानो गोसो गैला आं दिनै। नोंखौथ' आं आरो थगायखायाखैना। आइया बेयावसो दं आरो ओमफ्राय मा रायलायदों बिसोरबा? बे माया मादैयाबो आफानि जिउनिफ्राय थांखाबाय बे। माथो खालामबावनो आइयै आरो खेबसेबाव सोरांखौ फोथायनानै बेफोरबायदिसो दुखु मोनबावबाय आङो। आइया दुखु जादों ओमफ्राय मानो? जेसेबांनो गासैबो मोजां जालांगोन सानो एसेबांनो बांसिनसो गाज्रि जालाङो दिनै आइयै। नंमारगौ आइयै थगायोल'लै सोराङा थगायदों। हाब सायख'नो बेफोरबायदिखौसो मोनबायबा नोङो माथो खालामबावनो नोंनि खाफालखौलाय। मा थगायदों आयै बे सोराङा? आंनि आइनि मेगनाव मोदै। मायाया थांबायना आयै? हा बेनोबोलाय माथो होनना खिन्थाबावनो। आच्छा आरो होमबा बे सोराङा नोंखौ दुखु होबावदों? मा होनना खिन्थाबावनो हाबा नोंनो? मोनथिखायोमोन दे आङो जोंखौ सोराङा सैखाया। हा बेफोरबायदिनो होननांसिगोन आरो। गैया आबौ नोमफाया। नै माबासो बेलेग खोथासो खोनालायबाय। आखलफोरानो थिग नङाहाय आबौ नोमफानानो। माथो खालामबावनो फिसौ हा नोंसोरनि खाफालानो बेफोरबायदि जाबायबा। लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरो जायफोरा नायनो मोजां मोनो नायब्लानो जाबाय। नायनो मोजां मोनाब्ला प्लिज अन्नानै नायाब्लानो जाबाय लोगोफोर। आरोथ' जोंहा न'खराव बेड निउसबो दङ। जायफोरा मैयानि भिडिअ नुदोंमोन माखासेया मिन्थिखाबाय जानांगौ। जोंहा मानि न'खराव आब' सासे गोमादों आरोना। आरो मेन भिडिअ आगैमोना खायसेया सोंदोंमोन जाय भिडिअ बानायबाय थायो बे आब'आ नामा होननानै। नङा आगै जाय भिडिअ बानायबाय थायो बे गोमायाखै। जायखिजाया बुंजोबथ'ला दे आं लोगोफोर दे गाज्रि मोननो नाङा।